मा जादों मा इयो बादाम बादाम yum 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 Somen Ramsari blog hi agay ma ang khबर ganay hi Bodo blogs hi agay ma khबर thank you so much आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरबि एन्टारटेनमेन्ट इन्टारनेशनेल आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुबार सफैबाय बाजै थेंक इउ सो माच सफैनायनि थाखाय मा खबर मा ओंख्रि जानाय निहा बसुमतारी अफिसियेल हाय आगै मा खबर बड' ब्लग मा खबर बाजै औ जोंहा मोजां आरोना मोजां दंथ'यो ओमफ्राय नोंहालाय मा खबर आगै मा ओंख्रि जानाय आंना मावफुंगोरा मावफुंगोरा मा खबर गाइस मा खबर नागिरना जायाखै आरबि एन्टारटेनमेन्ट आंनिखौ मानो नायथाराखै भिडिअखौलाय बाजै बा नायाखैनो जालायबायनो नायलाय थायो गावहा सानसेयावनो खैथाबा होयो नालाय दा नायलायगोन आरो दायोहाय नायलायगोन आरो दे आरबि एन्टारटेनमेन्ट दिनैबो नै मोनालायबाय जानायावनो लोंनायावनो ट्रेक्टर गोदान होदों औ दे दायो नायगोन आं दे आरबि एमबि ब्रह्म नाइस थेंक इउ स' माच एमबि आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ आरो ना निहा बसुमतारी अफिसियेल आं बेंकआवसो दं आधार लिंक बानायफैदों बिराद मानसि जिरायनानैसो दंथ'यो औ आधार लिंक बानायनो आंहाबो दंबावो आरोना आंहाबो दाबो आधार लिंकखौनो खालामनो हायाखै थांनांगोनसो जेबो नङा दे ना निहा बेंकआव दङब्ला बिदिनो दाख्लै आंहाबो जाबोआसै लाइन फाथिनानै जाबावासैसो खामानिया बेसेबा मोनाबाबो आरबि एन्टारटेनमेन्ट गावनासो बारा जाबाय वाट्स टाइमा बेसेबां जाखो बाजै आंना जायाखै खावसेल' नोंनासो गोबां आंना वाट्स टाइमानो जाया दे जायना मनिटाइज जायो पार्टि जाहोनांगोन दे जायनिया सिगां जाग्रोयो आरबि एन्टारटेनमेन्टआ पार्टि जाहोनांगोन मनिटाइज जाबा आर्मिया न'आव फैब्लाथाय खबर हर पार्टि जानो थांगोन ओइ ट्रेक्टराबो दावरावथार माइ नायांदोसो खोमा माइ नाब्ला आरो दावराव जाबावगोन फैबा बैथि फै सेरखौ लाबो सेरखौ लाबोआ माइ नायांदो ओरै फै याव फै याव फै बारान्दायाव याव फै नोंसो जाहोनांगौ आंखौ बाबु खारबो बुजागोन आंदो धोनस्रि कसारि गुड आफ्टारनुन आब' गुड आफ्टारनुन आगै मा खबर मा ओंख्रि जानाय आरबि एन्टारटेनमेन्ट नोंसो जाहोनांगौ होनदों नामा आंखौ गावहासो जाहोनांगौ साख्रि मावलायनायानो गिलायो निहा बसुमतारी अफिसियेल लोगोफोरानो माथो सापर्टखौनो बानायथारा मानो बानायाबा सापर्ट बानायलायबासो बयनाबो बारायगोन आरोना जाय सापर्ट गैलाया सापर्ट खालामलायदो एमबि ब्रह्म आगे पीछे कौन है वीडियो अबू आगे पीछे कौन है वीडियो माने बुजियासै आं धोनस्रि कसारि मा ओंख्रि जाखो जोंहा दिनै नारजि अमा बेदर
बेनिफ्राय ना बिदै एवनायमोन आरोना आगै नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय आगै धोनस्रि ट्रेक्टर माइ सौहांदों आरोना इ न' खाथियाव दावराव जादों एमएस बड' ब्लगार लाइक्स होबाय थेंक इउ स' माच आरोना एमएस आगै बड' ब्लगार लाइक होनायनि थाखाय एमएस फर लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो सोरबाफोर लाइक होआखैब्ला अननानै लाइक होना होदो आरोना BDM सरगियारि हेलौ हाय आगै BDM थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय धोनस्रि कसारि ओंख्रिया टमेट' अमा औ नंगौ नामा आगै गोथाव निहा बसुमतारि अफिसियेल आं मागोआव थांगासिनो नोंखौबो लोगो हमफैगोन दे औ नंगौ नामा आगै अबेयाव थांगोन आरो मागोआव आं माने न'आवसो थांगोन आरोना आंबो मागोआव बुलेट ट्रेन गासैबो सापर्ट खालामलाय नानिमोन औ सापर्ट खालामलायब्लासो जौगागोन आरोना नोंबो आंबो सापर्ट खालामलायदो जाय सापर्ट गैलाया आरबि एन्टारटेनमेन्ट BDM फैदो जइन जाफैदो दे रिटार्न खालामनोसै जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टआ BDM खौहाय जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना बेक खालामफिनगोन होनना बुंदों आरबि एन्टारटेनमेन्ट लाइक डान औ थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय एमएस बड' ब्लगार आंबो होबाय दे औ थेंक इउ आगै बुलेट लाइक होनायनि थाखाय एमएस बड' ब्लगार बा गोथाव माथो नै दावराव जाफैबाय आरोना खोनानाय नंला खोमा माइ सौदो इथिं माइ नादो एसपि स्टेटास हाय आब' हाय आगै मा खबर मा ओंख्रि जानाय साया रानि बर' मा खबर आब' मोजां ना औ मोजां दंथ'यो आरोना आगै ओमफ्राय नोंहालाय मा खबर आगै साया BDM सरगियारि आंखौ सिनायाखै नामा होनदों नामा आगै BDMआ सिनायाखैथ' आरो अन्नानै खोन्थाहरदो एसबि स्टेटास लाइक दान होनदों नामा औ थेंक इउ स' माच आरोना एसबि स्टेटास आगै निहा बसुमतारि सालबारियाव थांगोन बेसां गोजान जायो नोंना सालबारिनि सालबारिनिफ्राय आधा घन्टासो जायो खोमा आरोना आगै निहा ओमफ्राय आं माने मागोआव उदालगुरियावसो थांनो नागिरदों आरोना जोंहा आइमोननि न'आव नायनोसै आरोना समा जुदि मिलायोब्ला लोगो हमगोन आरोना आं थांनाय टाइमाव फैब्ला साया रानि बर' जाबायना जायाखै ओंखाम जाखांबाय आगै जोंहा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नोंसोरलाय जाबायना जायाखै आगै साया इउबि स्टेटास मिक्स हेलौ आब' दासो आंहा फैदो औ जेबो नङा आगै आंबो बारा बावखायाखै आरोना थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय एस मुसाहारि हाय आब' हाय आगै एस मुसाहारि मा ओंख्रि जानाय दिनै साया रानि बर' मोजां दे आंनाबो औ आंनाबो दंथ'यो आरोना आगै ओमफ्राय मा ओंख्रि जानाय आगै साया BDM सरगियारि नोंसोरनि गामि खोमा करिनि ना मा होनखो बुजियासै आं नै दानबायसो सम गैला रिट्रेक्ट जालांबाय दानफिनबाय नामा एमएस बड' ब्लगार ओमफ्राय दा गामियाव बेहाय जोंना नामा आगै जोंना गामिया बरपेटा रड ओमफ्राय सालबारि गोबोरथना गेजेर जायो खुस्राबारि सकनि ओमफ्राय जोंनि गामिया धेकियाजानि आरोना एस मुसाहारि सोर बाक्सानि आरोना साया रानि बर' दालि आलु आगै दालि आलु ना इउबिएस स्टेटास मिक्स मा ओंख्रि जायामोन आब' जोंहा अमा बेदरजों नारजि आरोना बेनिफ्राय ना बिदै एवनायमोन आरो एसपि स्टेटास हाय लोगोफोर अननानै सापर्ट खालामदो आंनिखौबो आं बेक खालामफिनगोन कमेन्ट हरना दोन जोंहा एसपि आगै स्टेटासाहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना सोरबाफोर सापर्ट गैलायाबा अननानै सापर्ट खालामदो बेक खालामफिनगोन होनना बुंहरदों सोदोमवारि हाय लोगो मा खबर भैरबकुन्द'आव थांनाया माबायदि मोनखो अननानै खोन्थाहरदो BDM सरगियारि नोंसोरनि गामि खोलाहा खर'नि नोंसोरनि गामि खोलाहा खर'नि जोंनि गामि खोलाहा
बर'निनो मा बिलियन सरगियारिया मा मुं फुल नेमखौ खोन्थाहरदो आरो ना मार धुला फैदो र'दै आं जि थिखांनि र' माइ नानाया धुला फैजोबदो माइ नानाया मा धुला मालाबा धुला फैया दिनैसो मा धुला फैखादो थांजोब्बाय नामासै थांबाय हायो अबे मोनबा गामि खोलाहा MS फुइद्व ब्लगार सालबारि थांबाय हायो गेजेर गेजेराव नंगौ नामा गैया जोंनिफ्राय सालबारिया आधा घन्टासो लायो आरोना आं थांबांनाय जाया खामानिब्लासो SB स्टेटास जाय सापर्ट खालामदों कमेन्ट हरना दोन आं बेक खालामफिनगोन जाय सापर्ट खालामदों SB स्टेटासखौहाय कमेन्ट खालामना दोननो होदो आरोना बेक खालामगोन होनना बुंदों S मुसाहारि फुलकबि आलुसोमोन नंगौ नामा आगै UB स्टेटास मिक्स स टेस्टि आब' नंगौ नामा जोंहा दिनै गोथावानो आरोना नेहा बसुमतारी अफिसियेल सायारानि बर' आंजों लोगो जादो जोंहा नेहा बसुमतारिया सायारानि आगैखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना थांबायना थाङाखै अननानै खोन्थाहरदो सोदोमवारि मोजां नुदों नंगौ नामा भैरबकुन्द आरोना दैफोरा साफा ना जोंबो र' नायनि आरोना मागोआव थांनाय जाबाथाय भैरबकुन्दआवहाय खेबसे गिदिंहैगोन S मुसाहारि सोरबाफोर सापर्ट मा खबर जानाय आगै हायना अननानै खोन्थाहरदो आरोना धोनस्रि कसारि मा डिस्ट्रिक्टनि आब' नों आङो बाक्सा डिस्ट्रिक्ट आरोना आगै धोनस्रि ओमफ्राय नों खोन्थाहरदो मा डिस्ट्रिक्टनि फिरगिल' गुड PM हस्ट इनिय ब्रादार्स दा लिजेन्ड अफ आं हले बुजिया दै सोरबाफोर बुजियोबा अननानै आंनो ट्रेन्सलेसन खालामना होदो आरोना नैबे भिरगिलिय पेकुनियनि माबाखौहाय SMS खौहाय कमेन्टखौ सोरबाफोर इंलिश बुजिनाय दंबा अननानै आंनो ट्रान्सलेट खालामना हरदो आं बुजियासै आरोना UB स्टेटास मिक्स आंखौबो एसे सापर्ट खालामनो थिनदो आब' नोंनि इउटुबनि फेमिलिखौ जोंहा UB स्टेटास आगै मिक्सनि UB स्टेटास मिक्स चेनेलनिखौबो जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना UB स्टेटास मिक्सखौबो बेबो बेक खालाम हरफिनगोन अननानै सापर्ट खालामलायदो जाय गैया हायना बर' मा ओंख्रि जाखो आंहा दासो
मोनदों आबौ दासो मोनदों नामा आगैहायना जोंहा अमा बेदर नारजिमोन आरोना ओमफ्राय ना बिदै एवनायमोन। एस मोसाहारि इउबि सापर्ट खालाम आं बेक खालामगोन इउबि स्टेटास आगैखौहाय एस मोसाहारिया सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना बेबो बेक खालामफिनगोन होननानै बुंदों सापर्ट खालामलायदो। हायना बर' जोंहा थास'जों ना अमाजों आलुसो औ नंगौ नामा आगै गोथाव आरोना मोननै मिनि बर' सायरि हाय आब' हाय आगै मा खबर आरो दिनै मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो आरोना माथुला थांजोब्बायसो दां सान्दुङा मोजां दे। हायना बर' गुमैयालाय आब' औ गुमैया सगाव थांदो आरोना आगै दानिसो ओंखाम जाखांनानै सगाव ओंखारलांलायबाय गामियाव आरोना। एस मुसाहारि सोरबा सिंगोल दं नामा नै जोंहा एस मुसाहारिया सिंगोल नागिरना फैलायबाय अननानै खोन्थाहरदो आरोना सोरबाफोर सिंगोल दङब्ला जोंहा एस मुसाहारि आगैनो गोनांथि जादो। हायना बर' आब' औ आगै इउबि स्टेटास मिक्स अके एस मुसाहारि अके होनना बुंदों आरोना इउबि स्टेटास मिक्सआ निहा बसुमतारि अफिसियेल सालबारि खाथिनि दं नामा दंबा खिन्था हरलाय जानो सोरबाफोर दङबा अननानै खोन्थाहरदो आरोना सालबारि खाथियाव सोरबाफोर दङब्ला जोंहा निहा बसुमतारि आगैयाहाय सोंहरदों। एस मुसाहारि 1K खालामना होगोन आं औ जोंहा एस मुसाहारि आगैया 1K खालामना होगोन आरोना जाय सिंगोल दङो अननानै खोन्थाहरदो। सिंगोलफोरा खोन्थानानै ला 1K नांगौब्ला बारे खावलायहरबाय थानाय जादों आरोना सोर सिंगेल दङ अननानै खोन्थाहरदो कमेन्ट खालामदो। खोनादोंना खोनायाखैबा आंनि बुंनायखौबा दावराव जादों नालाय एस मुसाहारि सिमलाखौ सोरबा सिनायो नामा सिमलायाथ' सिमला जायगानि मुंसोना एस मुसाहारि हा आंनाथ' सिमलायाव माबाफोर दङ नामा एस मुसाहारि अननानै खोन्थाहरदो। इउबि स्टेटास आं सिंगोल दं मुसाहारि नै जोंहा इउबि स्टेटास आगैयाहाय सिंगोल दं होनना बुंहरदों आरोना एस मुसाहारिया खोनादोंना खोनायाखै सिंगोल ओंखारबाय नै सासे इउबि स्टेटास मिक्सआ अननानै खोन्थाहरदो आरोना आरो सोरबाफोर दङ नामा। निहा बसुमतारि नामा एस मुसाहारिखौ सिमलानि नामा सोंहरदों आरोना निहा बसुमतारिया एस मुसाहारि नों सिनायो नामा आब' औ एस मुसाहारिया सिनायो नामा सोंहरदों आं सिनाया आरोना सिनाया माने नामखौ खोनादों सिमलाखौ खिन्थु बबेथिं आं मोनथिया थांफेराखै जोंहा हायना आगैया सिनायोनो। हायना बर' आंहा खाथिनिनो सिमला औ जोंहा नै हायना बर' आगैया सिमला खाथिनिनो आरोना सिमलायाव मा सोर दं अननानै खोन्थाहरदो एस मुसाहारिया ओं निहाया सोंहरबाय सिमलानि औ माने एस मुसाहारि आगैया सिमलानि नामा एस मुसाहारि औ माने सिमलानि सनालि सना 1 लाख हाय आब' हाउ आर इउ औ आंहा मोजाङैनो दंथ'यो आरोना आगै नोंहा मा खबर अननानै खोन्थाहरदो सनालि सना थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मिनि बर' सायरि इउबि स्टेटास ना साथाम दङलै आब' थगायदों बियो इउबि स्टेटास ना साथाम दङ नामा माने गार्लफ्रेन्ड आरोना साथाम दंखायो नामा इउबि स्टेटासनिया ओमफ्राय थानानै माने सिंगोल होनहरदों आरोना
नंगौ नामा थगायदों होमब्ला बियो रंजालि क्रिएसन आंबो सिंगोलसो नै जोंहा सासे सिंगोल फैबावबाय जोंहा रंजालि क्रिएसना एस मुसाहारिया बहा थांखो सिंगोल फैबावबाय आरोना रंजालि क्रिएसन थेंक इउ स माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आगै रंजालि एस मुसाहारि लेमन के एम चेनेल हाय आब' नों बहानि औ थेंक इउ स माच आरोना लेमन के आगै आङो बाक्सानि ओमफ्राय बरपेटा रड जोंनिया गामि धेकियाजानि ओमफ्राय आगै नोङो अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो आरोना लेमक एम चेनेल एस मुसाहारि आं लागोन सोरबा सिंगोलबा औ नंगौ नामा जोंहा रंजालि आगैया सिंगोल दङनो लानो हागोन जुदि रंजालि आगैया अकेबा खोन्थाहरदो आरोना एस मुसाहारि 1K खालामना होगोन आं सोरबा लाबा जोंहा रंजालि आगैना 1K दंना गैया 1K जाखाबायसो नामा 1K गैयाब्ला नै आगै एस मुसाहारिजों जइन जानो हागोन 1K खालामना होगोन बियो इउबि स्टेटास थांबायसो खोमा गिनानै आगै रंजालिया इउबि स्टेटास मिक्स थोद आब' मिनि बर' सायरिया थगायदों आब' थगायदोंना थगायला आंथ' मिथिला दा नंगौखौसो होनदों ना नङाखौसो होनदों केबि एडिट लाभ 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 हरदो थेंक इउ स माच रंजालि क्रिएसन दासो 11 आब' साबसक्राइबा हा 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 औ नंगौ नामा आगै गोदानसो आरोना अब्ला सिन्था खालामनाङा जोंहा एस मुसाहारि दंखायो धुला फैजोब्बाय एस मुसाहारि 1K नै एस मुसाहारि जोंहा रंजालि आगैनिखौ सापर्ट खालामना होदो आरोना थाबैनो 1K खालामना होदो दासो गोदान खुलिनाय आगैनि चेनेला आरो सोरबाफोर सापर्ट गैयाब्ला अननानै रंजालि क्रिएसन चेनेलखौहाय सापर्ट खालामना होदो आरोना आगैयाबो बेक खालामफिनगोन धुला फैजोब्बाय दिनै अयथासार फैदो माने इथिं मोखां खालामना हरदो आरोना ओंखायनो धुलाया बारा फैदो सनालि सना आंखौ सोरबा आइ लाभ इउ होनलाय नै सनालि सनायाबो जोंहा सिंगेल खोमा सोरबा आइ लाभ इउ होननो थाखाय खावलायहरदों आरोना अननानै सोरबाफोर होननोब्ला होनहरजागोन सनालि सनाखौ सनालि सनाया हौवासा ना हिन्जावसा जाखो बे पिगा मिनि बर' सायरि थगायाखैलै आब' मैया बेरायनायखौ नुदों आं औ नंगौ नामा आगै अब्ला बियो थगायदों आरोना नै इउबि स्टेटासआ बेरायनायखौनो नुखादोंबा आगै मिनिया इउबि स्टेटास मिक्स रंजालि क्रिएसनखौ आं लागोन रावबो होनना मोनादै औ नै जोंहा दायो कन्डिसना बेलेग जासिगोन नामा जोंहा इउबि स्टेटासआ लानो ओंखारबाय साथाम मानि थाखानानै मा जाबावगोन दा रंजालि क्रिएसन दे गासैबो सापर्ट खालामना होदो सनाफोर औ जोंहा रंजालि आगैनिखौ सोर सोर सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना केबि एडिट्स मा खबर मोजां दंथ'यो आरोना ओमफ्राय केबि एडिट्स आगैना मा खबर अननानै खोन्थाहरदो इउबि स्टेटास मिक्स सनालि सना आइ लाभ इउ सना नै जोंहा इउबि स्टेटास मिक्सआ सनालि सनाखौ आइ लाभ इउ होनहरलायबाय रंजालिखौबो होनखांनानै आरो नै सनालिखौ आइ लाभ इउ जाहरलायबाय मा जाबावगोन दा एबि अमनाथ ब्लग हाय आब' मा खबर मोजां आगै थेंक इउ स माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नोंहालाय मा खबर आगै एबि हाय ना बर' आब' आंहा ओंखाम जानोसै औ दे आगै ओंखाम जाहैग्रोदो थां बेलाबो जाबायना जाहैदो आगै आरो ओंख्रिया एसेबां गोथाव थाब थाब जा गुदुं गुदुं एस मुसाहारि 2K जासिगोन आंहा बारा नांला औ नंगौ नामा दे सोरबाफोर सापर्ट गैयाब्ला अननानै एस मुसाहारिखौबो सापर्ट खालामना होदो आरोना 2K जाथारथोंसै थाबैनो सोर सोर गोदान फैदोंब्ला अननानै एस मुसाहारिखौ सापर्ट खालामना होदो इउबि स्टेटास मिक्स अके रंजालि सना आं सापर्ट खालामगोन दे सिन्था खालामनाङा रंजालि डार्लिं औ जोंहा नै इउबि स्टेटासआ सिन्था खालामनाङा बुंहरदों जोंहा रंजालि आगैखौहाय जोंहा सापर्ट खालामना होगोन होनना बुंहरदों सापर्ट खालामना होब्लानो जाबाय रंजालि आगैनिखौ आइ लाभ बर' मा ओंख्रि आब' आंना भिउसल' फैयो 1K जासिगौमोन आब' जोंहा आंना भिउसल' फैयो भिउस फैयोबाथ' मोजांसो आगै
भिउस फैनायाथ' मोजांसो 1K आथ' जाखागोन नालाय भिउसा फैनाया मोजांखा आरोना माने थाबनो वाट्स टाइमाबो जागोन मनिटाइजबो जागोन थाबैनो भिउस फैनांगो जोंहा ओंख्रिया अमा बेदरजों नारजिमोन आरोना एबि अमनाथ ब्लग दिनै मा थुला फैखादो मोजां आब' आंना औ दे आंनाबो मोजां दंथ'यो आरोना आगै ओमफ्राय मा ओंख्रि जानाय अमनाथ आगै एस जारिमिन दे नोंसोरनो लाजोबदो बन्दुफोर ना बाजै औ गावबागाव लाजोबसिगोन बिसोरो सोर सोरा सिंगोल लालायदो आरोना हायना बर' आइया खुरगासिनो औ नंगौ नामा आगै दे होमब्ला जाहैदो आरोना हायना आगै एबि अमनाथ आब' आंखौबो सापर्ट खालामनो हो प्लिज आब' अननानै औ जागोन दे आगै जोंहा नै एबि अमनाथ ब्लग आगैनि चेनेलखौबो जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना आरो बेक खालामफिनब्लानो जाबाय आरो दायो खालामाब्लाबो स्क्रिनशट खालामना ला दायो सापर्ट खालामनानै ओमफ्राय बेकखौहाय गाबोन खालामफिनब्लानो जाबाय आरोना एस मुसाहारि आंखौ लाबासो सापर्ट खालामगोन 1K औ नै जोंहा एस मुसाहारि आगैखौहाय जाय सिंगोल जइन जादों आरोना बेजों अब्लासो आगैया लाब्लासो सापर्ट खालामगोन होननानै बुंदों आरोना 1K खालामना होगोन माने खेबसेनो आगैनाव माने बेसेबा 1K ता आइडि दङ जानांगौ अननानै जायहा साबसक्राइब गैया एस मुसाहारिखौ लादो आरोना माने मिनि बर' साइरि इउबि स्टेटास थाखानानैबो मालै नों लाबावनो नागिरो जानो थाखानानैबो लाबावनो नागिरदों आरोना इउबि स्टेटासा गैया होमबालाय आलाय सिलाय जागोनथ' आं थाखानाय माखा एस मुसाहारि एबि सापर्ट खालाम आंबो बेक खालामगोन एस मुसाहारि आगैया एबि आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना बेक खालामगोन होननानै बुंदों अननानै सापर्ट खालामना होदो थांबाय दासो थुल्ला जाजोब्बाय खर' माखा थुल्ला नांजोब्बाय आंनाव टिएन ब्लग हाय आगै टिएन थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नै जोंहा सोरबा सोंहरदोंमोन आरोना सोरबाफोर सालबारिनि दङ नामा सोंदोंमोन नामा दहाय नैबे टिएन ब्लग आगैया सालबारिनि आरोना कन्टेक्ट खालामनो हागोन टिएन आगैया सालबारिनि सोरबाफोर थांबाय नामा सालबारि सोंदोंमोन दहाय एबि अमनाथ ब्लग एस मुसाहारि आं नोंखौ सापर्ट खालामगोन नै एबि अमनाथ ब्लग आगैया एस मुसाहारि सापर्ट खालामगोन होननानै बुंदों इउबि स्टेटास मिक्स रंजालि दार्लिंखौ सापर्ट खालामबाय आं आब' औ नंगौ नामा आगै थेंक इउ स' माच आरोना सापर्ट खालामनानै होनायनि थाखाय इउबि स्टेटास मिक्स आगैयाहाय रंजालि दार्लिंखौ सापर्ट खालामबाय होननानै बुंहरदों आरोना रंजालि आगैयाबो बेक खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर खालामाखैबा अननानै खालामना होदो आरोना रंजालि आगैखौ इउबि स्टेटास मिक्स मिनि बर' साइरिया थगायदोंसो आब' नंगौ नामा आगै नोंबो थगायदों होनदो बेबो थगायदों होनदो आं दा सोर सासेनिखौ लानांगौ हमनोनो हाला आरोना थुला बेलेगाव थांनोसै आं थुलाथार ना बेरायनायखौ नुदों माथो आं जोंहा आगै मिनि साइरियाहाय नुखादोंनो आरोना इउबि स्टेटासखौहाय अब्ला इउबि स्टेटास आगैया थगायदो जानांगौ आरोना एबि अमनाथ ब्लग एस मुसाहारिखौ आं खालामबाय आं आब' थेंक इउ स' माच आरोना खालामना होनायनि थाखाय एबि अमनाथ आगैया एस मुसाहारि आगैखौहाय खालामबायनो कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय आरोना एस मुसाहारि सिंगोल
नामा सिंगल गैया नामा रावबो जानो सिंगला रावबो गैला नामा जा आगै रंजालियाबो थांबाय नामा एस मुसाहारि एमबि गैला आंना जेबो नङा एमबि गैलाबा इउबि स्टेटास मिक्स आं दुगैनिसै आब' नायथ'ला दे दे जेबो नङा थेंक इउ सो माच आरोना आगै इउबि स्टेटास दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय एस मुसाहारि एमबि गैला आंना दे जेबो नङा आगै एस मुसाहारि दसे सम आंजों हेफाजाब होफैनो थाखाय थेंक इउ सो माच आरोना बयनिसिमबो सोरना नांथादोरा आंनानो नेटआ प्रब्लेम जादोंमोन आं माने बाबुखौ नायदोंमोन आं एस मुसाहारि आंना नांथादोना आब'ना नांथादो आंनानो नांथादोंमोन आरोना नेटआ एमबि स्टुडिअ आंहा दासो आब' थेंक इउ सो माच आरोना आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर एमबि स्टुडिअ आरो दिनै मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो दासो थांबाय ट्रेक्टरा थांसिगोन थांबावला खुमब्रा दाउदो आब' नोंहालाय मोनसे गोथाव आगै खुमब्रादो दाउ दासो थाङो ट्रेक्टरा गैला दसेनो थांजोब्बाय नामा रावबो गैला सं साब्रै दंबावो आरोना मैयाबो कमेन्टआ स' जाफैयाखैमोन आरोना दाबो बिदि जादों बान्थेला आइ टिएन ब्लग बाजै आगै मा खबर टिएन ब्लग थांजोब्बाय दिसन रावबो गैला आइ लाभ बर' आं दं नायगासिनो आब' नायगासिनो दङ नामा गोसोखां बर' हाय बाजै दासो आंहा माने एसेबां लेट गोसोखाङा गैया दिनैलाय मा ओंख्रि जाखो आगै अननानै खोन्थाहरदो बाबु फैदो बाबु कबिता दैमारि हेल' आब' सना गुड इभिनिं आंहा दासो गुड इभिनिं आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय दिनै मा ओंख्रि जाखो आगै कबिता अननानै खोन्थाहरदो आरोना बाबु गोसोखां लाइक दान थेंक इउ स' माच आरोना आगै गोसोखां लाइक होनायनि थाखाय
माथो रावबो कमेन्ट खालामला थांजोबलायबाय हा रंजालि क्रिएसन दे आंखौबो सापर्ट खालामना होदो औ जोंहा रंजालि आगैनिखौ सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरोना आइ एम लाइक दाना बसना थेंक इउ स माच आगै कबिता लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय गोसोखां बर' कबिता बोरमा सना हाय नै जोंहा आगै गोसोखाङा कबिता आगैखौहाय बोरमा सना हाय होनहरदों हेलौ गोसोखां जोंहा आगै कबिताया गोसोखांखौहाय हेलौ होनहरदों आरोना बाबु फै गोसोखां बर' आं दुगैदोंमोन बाजै औ दुगैदोंमोन नामा दासो एबि अमनाथ ब्लग रंजालि क्रिएसन दे आं सापर्ट खालामगोन आंखौबो बेक खालाम औ जोंहा एबि अमनाथ आगैयाहाय रंजालि क्रिएसनखौहाय सापर्ट खालामगोन होनना बुंदो आरोना बेक खालामब्लानो जाबाय आगै रंजालिया खालामलायब्लानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट खालाम हरनानै दोनहर आरोना कबिता दैमारि मा खबर गोसोखां एन्जर जोंहा आगै कबिताया गोसोखांखौ मा खबर सोंहरदों अननानै खोन्थाहरदो मा खबर जे बड' स्टेटास आब' मा खबर मोजां दंथ'यो दे आगै आंहा ओमफ्राय नोंहालाय मा खबर आरोना कबिता दैमारि माथो रावबो गैया जोंनि लोगोफोरा दिनै फैयाखै नामा रावबो गोसोखां आगैया फैदो ओमफ्राय एस मुसाहारि फैदोंमोन थांबाय बेबो ओमफ्राय क्रेजि फैयाखै गोसोखां बर' मोजां कबिता बोरमा सना मोजां होननानै बुंहरदों जोंहा गोसोखां आगैया कबिता दैमारि आब' सना औ आगै आगै सना मा ओंख्रि जानाय आगै कबिता रावबो गैया दिनै थांजोब्बाय सानैल'सै टिएन ब्लग सोरबा सिंगोल दा नै जों आगै टिएनआ सोरबा सिंगोल दङ नामा सोंहरबाय नामा अननानै खोन्थाहरदो सोर सिंगोल कबिता दैमारि जोंनि लोगोआ सानैल' दं माथो जे बड' आरो गोसोखां एन्जर औ जे बड'आबोसो थांबायसो खोमा गैया देबजित बर' हाय हाय आगै देबजित थेंक इउ स माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय दिनै मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो जे बड' स्टेटास कबि सना मा खबर नै जोंहा जे बड'आ कमेन्ट खालामहरदों कबिताखौ मा खबर सोंहरदों आरोना कबि सना मा खबर होनहरदों अननानै खोन्थाहरदो आगै कबिताया एस मुसाहारियाबो एमबि गैला होननानै थांबाय आरोना गोसोखां बर' कबिता बोरमा सना मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जानाय सोंहरदों जोंहा गोसोखां आगैया कबिता आगैखौ देबजित बर' मा खबर आब' आंहा मोजां दंथ'यो दे आगै नोंहालाय मा खबर देबजित आगै आंनाबो मोजां आब' औ आगै आंनाबो मोजां दंथ'यो ओमफ्राय आगै देबजितआ अबे जायगानिमोन आरोना अननानै खोन्थाहरदो
कबिता दैमारि जोंहा दालि आलु ना भाजासो गोसोखां एन्जर गोथावानो आरोना दालि आलु आरो ना भाजा। देबजित बर' ओंखाम जाबायना आब' जाखांबाय आगै ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरोना जोंहानि खोथाबा लुगैगोनसो। गोसोखां बर' जोंहा अमा बेदर आरो थास'जों ना गोरानसो अमा बेदर आरो थास'जों ना गोरान मा मोननै गोथावसै मानि थास' बिसं जानांगौ ना। कबिता दैमारि मोजां जे बड' सार जोंहा आगै कबिताया मोजां होनना बुंहरदों जे बड' आगैखौहाय जे बड'आ थांबायसो खोमा। देबजित बर' आं उदालगुरिनि आब' उदालगुरिनि मा गामिनि मोनलायो आगै देबजितआ उदालगुरि मा जायगानि कबि माबा जे बड' स्टेटास कबि मा सार जाखो आंलाय जानो जे बड' स्टेटासआ गैया कबिताखौ होनहरदों आरोना मा सार जाखो होननानै। जे बड' आगैनिया मनिटाइस जाबाय नामा अननानै खोन्थाहरदो जाबायना जायाखै। कबिता दैमारि हेल' देबजित फेन नों आंजों लोगो गैयाबा लोगो जादो। जोंहा आगै कबिताया देबजित आगैखौहाय लोगो गैयाब्ला लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना आगै देबजितआ सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होब्लानो जाबाय। गोसोखां बर' थास' बेदर बाजै थास' बेदरसो नामा थास' बेदरजों ना गोरान आरोना गोथाव जायो थास' बेदरबाबो। हाग्रानि थास' बेदरखौ जानो लुगैबाबो मोनजायाखै र' मालाबा नायगिरहैनांगोन। जे बड' स्टेटास जायाखै आब' जायाखै नामा दाबो। कबिता दैमारि अ सरि दे जे बड' सना जिउ अ दासो जादों होनलाय दहायनिया सारमोन दा एसो जिउ होननायासो जासिगोन। जे बड'आ मा होनहरो एबारो अ जायाखै होननायखाय आं ओंखामसो सानदों मनिटाइस जायाखै आरोना आगैना आंनाबो जायाखै जेबोआनो जायाखै। भिउसआनो फैया नालाय ओंखायनो वाच टाइमाबो जाया। हा कबिता दैमारि पागलफोरा खारबाय नामा जानोथाय खारजोब्बायसो नामा रावबो गैला सं सानैल'सै थांजोब्बाय जानांगौ। टिएन ब्लग र' दे होनदो नामा जेबो नङा आगै। अन्जना बर' मा खबर आब' सना मोजां आगै नोंहालाय मा खबर दिनै मा ओंख्रि जाखो आरोना आगै अननानै खोन्थाहरदो। कबिता दैमारि आब' आंबो दुगैनो दे औ जेबो नङा आगै दुगैथां। थेंक इउ स' माच आरोना आगै कबिता दसे समब्लाबो आंजों हेफाजाब होफैनायनि थाखाय। गोजांगोन दा मोनालायबाय आरोना आंथ' दायो दुगैनांगौबा खमफिजोबखागोन दानो जेकेटसो गानखाना दंखायो। गोसोखां बर' नोंनि लाइफ फैनायखौ पात्ता मोनाखै आं सोरनिखौ होनखो बुजियासै आं।
आंनिखौसो होनदों ना सोरनिखौ होनदो गोसोखां आगैया आंनि लाइफ फैनायखौ पात्ता मोनाखै गावहा दहायनो फैदोंस' आंनाव कबिता दैमारि अके आब' सना बाय औ दे आगै थेंक इउ बाय बाय हायना बर' जाखांबाय आब' आं आब' औ आगैया गोबां जाखाबाय जानांगौ गोथाव नालाय ओंख्रिया टिके एस आर बि हाय हाय टिके एस आर बि थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गोसोखां बर' आं बिजि दे बाजै औ दे आगै जेबो नङा आरोना थेंक इउ स' माच आरोना आगै गोसोखां दसे समब्लाबो फैबाय आंनि लाइफ स्ट्रिमाव अनजना बर' मोजां आंहाबो खबरा ओंख्रिया आलु अमा बिलाहिमोन आब' सना औ नंगौ नामा गोथावसो जोंहाबो अमायानोमोन आरोना आगै जोबोद गोथाव ओंख्रि बाबु गोसोखां बर' कबिता पागलि बोरमा सना बोरोथो कबिता गैया माबा दुगैनो थांबाय दुगैनो होनना बुंदो आरो ना दुगैनो थांबाय आगै कबिथाया अनजना बर' अ नों टंलायाव फैफेरबायना आब' सना अ आं टंला हेलौ थांबाय नामा आगै अनजनाया आगै अनजनाया टंलानि नामा अननानै खोन्थाहरदो गोसोखां बर' नोंनिखौ माने अनजना बर' अ आं टंलानि आब' अ टंलानि नामा आगै अनजनाया मा गामिनि टंला मा गामिनि अननानै खोन्थाहरदो आरो ना आं टंलायावनो फरायोमोन आरोना सिगां कलेजाव माने टंला कलेजावनो फरायोमोन डिउटिथ' गैखाया एस मुसाहारि एमबि जोबदोंमोन आंना सोलायबाय नामा एस मुसाहारिया आंनाथ' जोब्बाय नालाय जोब्बाय आरो सोनो गैया हाया उफाय गैया ओंखायनो मालाबा भिडिअखौनो होनो हाया आङो एस मुसाहारि सोबाय अनजना बर' टंला नासोनसालि आब' नोंहालाय बहानि आं हरिसिंगानिसोमोन ना आगै हरिसिंगानिमोन ओमफ्राय टंला कलेजाव फरायोमोन आरोना नासोनसोला टंला आं खोनायाखै आं नासोनसोला गामिखौ अबे साइडथिं जायोबा टंला टाउननि अनजना बर' नोंसा बाबुआ मा खालामदो औ जोंहा बाबुआ गेलेगासिनो आरोना लामायाव बिब'मोनजों एस मुसाहारि खारजोब्बाय नामा सिंगोलफोरा गैला रावबो सिंगोलफोरा खारजोब्बाय सोरबा दुगैनो थांबाय सोरबा बहाबा बिजि जाजोब्बाय जानांगौ थांजोब्बाय आरोना रावबो गैला गोसोखांबाय स्टेटास फिनबा आब' आरो बाव औ थेंकिउ स' माच आरोना फैफिननायनि थाखाय आगै
आंबो बारा गोबाव थाखाया 4टासिम एस मुसाहारि नांथाबाय थाबाय माथो आब' औ नेदा थांना होदो आरो ना इउबि स्टेटास मिक्स आब' माथो नांथाबायसो नेयानोथ' आंना नेदानो दसेनो थांना होबाय थायो नेदानो मोजां नाङा आरो ना थांजोब्बायसो खोमा रावबो गैला फिसालायाबो गाबबाय दं बाबु फै औ अबाव माइरं मिथिया माइरं होदो न' नोंसानो मोनाब्लालाय सोर मोनगोन खासेया थांदोंमोन आं खिथाहरनि र' इसा बाबु बिफा थांदोंमोन कागज हैनो नेहा बसुमतारी आं फैफिनबाय थेंक इउ स माच आरो ना नेहा बसुमतारी फैफिननायनि थाखाय थांजोब्बाय रावबो गैला सानैल'सै मा खबर खिथिनो नामा खासेयालाय माथो सेन्देलबो गैया गैयानो एस मुसाहारि नेहा सापर्ट खालामदो रा नै जोंहा एस मुसाहारिखौ नेहाया सापर्ट गैयाब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना नेहा बसुमतारी अफिसियेला गैया एस मुसाहारिखौ थांजोब्बाय रावबो गैला आंबो दोननोसै 4टासिम थाथारनोसै आरो ना आरो खै मिनिट दंबावो आरो 15 मिनिट दंबावोआनो 15 जासिगोन जोबसिगोन माइरंल' सोर खिथादो दहाय नोंनो खिथाहराखै होनबा दहाय नोंनो खिथाहराखै एख' होनाखैमोन जाब्रबनायसो ना मानायसोबा मिथिया नोंना खोमा मोनबाय बायबा खोन्थाहरदोंमोन खोमा दहाय न' फिसायाव ए हा हा रावबो गैला आंबो दोननोसै रावबो गैला नालाय सानै दङमोन आरोना सानैयाबा सोरमोन अननानै लाइक होना होदो आरो ना जाय दङ अनलाइनाव अननानै लाइक खालामना होदो थेंक इउ स माच आरोना लाइक होनायनि थाखाय दोनखानोसै मोनाबायबो गैला रावबो कमेन्ट हरला अब्ला लोगोफोर आं दोननोसै आरोना
बयनिसिमबो थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव हेफाजाब होफैनायनि थाखाय आरो सोरबाफोर लाइक होआखैब्ला लाइक होनानै गालांदो आरो ना थेंक इउ स' माच आं दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर मोनाबाय आरो ना गाबोन सम मोनोब्लाथाय फैफिनसिगोन अननानै नोंथांमोनाबो दसे सम मोनोब्ला हेफाजाब होफैब्लानो जाबाय आरो ना